गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस फरेस्ट गार्ड जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना हिस्ट्रिनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। गाबोननि जानो गोनां बिटिसिनि फरेस्ट गार्डनि थाखाय दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांथार। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ सती जयमतीनि फिसायनि मुङा मामोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि गदाधर सिंह। कुइसन नाम्बार 2 आव दङ भारतसिम फैनाय लैथो लामाखौ वास्को दा गामाया माब्ला दिहुनदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 1498 मायथाइयाव। कुइसन नाम्बार 3 आव दङ गान्धीनो महात्मा बिमुंखौ सोर होदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि रबीन्द्रनाथ ठाकुर। कुइसन नाम्बार 4 आव दङ सोरखौ भारतनि नेपलियन महरै मिथिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि समुद्रगुप्त। कुइसन नाम्बार 5 आव दङ आलेकजेन्डारआ माब्ला भारतखौ गाग्लोबदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 327 बिसिआव। कुइसन नाम्बार 6 आव दङ आइन इ आकबरीखौ लिरदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आबुल फजल। कुइसन नाम्बार 7 आव दङ पानिपतनि सेथि दावहाया माब्ला जादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1526 मायथाइयाव। कुइसन नाम्बार 8 आव दङ पानिपतनि नैथि दावहाया माब्ला जादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 1556 मायथाइयाव। कुइसन नाम्बार 9 आव दङ पानिपतनि थामथि दावहाया माब्ला जादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 1761 मायथाइयाव। कुइसन नाम्बार 10 आव दङ अर्थशास्त्र बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि कौटिल्य। कुइसन नाम्बार 11 आव दङ जिबन वाइल्ड लाइफ सेंचुरिया बबेयाव दं? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि जरहाटआव दङ। कुइसन नाम्बार 12 आव दङ मौर्य फोलेरनि जोबथा राजाया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि बृहद्रथ। कुइसन नाम्बार 13 आव दङ भारतआव मुगल फोलेरनि गायसनगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि बाबर। कुइसन नाम्बार 14 आव दङ आहम फोलेरनि जोबथा राजाया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि पुरन्दर सिंह। कुइसन नाम्बार 15 आव दङ आहमनि बयनिख्रुइ जौसिन दौलनि मुङा मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए शिवदल। कुइसन नाम्बार 16 आव दङ सोर राजानि दिनाव महामौर्य बिग्रायनाया जादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए स्वर्गदेव लक्ष्मी सिंह। कुइसन नाम्बार 17 आव दङ आसामाव गिबि खेब ब्रिटिश खुंथायनि बेरेखा खालामनाय आहमआ सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि गमदर कुंवर। कुइसन नाम्बार 18 आव दङ आसामनि जारिमिनाव बगा राजा होननानै सोरखौ बुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए चुराम्पा। कुइसन नाम्बार 19 आव दङ बबे बोसोराव आसामाव नेशनेल गेम्सखौ खुंनाय जादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 2007। कुइसन नाम्बार 20 आव दङ ब्रिटिश खुंथायनि थाखाय आसामखौ बेसेबां बाहागोआव बोखावदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 2। कुइसन नाम्बार 21 आव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ गायसनदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 1948 मायथाइयाव। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ लाइक खालामनो होबानो जाबाय
आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो सोरबाफोर जुदि आंनि जेएम बड' स्टाडि वाट्सएप ग्रुपआव जयेन जायाखैबा आङो डिसक्रिप्शनाव लिंक होगोन लिंकआव थांनानै जयेन जाबानो जाबाय आङो भिडिअनि पिडिएफखौबो वाट्सएप ग्रुपआव हरनाय जागोन आरो टेलिग्राम चेनेलावबो हरनाय जागोन बेखायनो टेलिग्राम चेनेलावबो जयेन जायाखैबा नोंथांमोना जयेन जानो हागोन गोजोनथोंसै थेंक इउ